तो हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। तो गाइस आंनि यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ फिन खनसे बरायफिननाय जाबाय। ओमफ्राय दिनैनि जा टपिक बेखौ नोंथांमोना थाम्बनेल नायना मिथिखाबाय जानो हागौ। तो यस गाइस नोंथांमोना आङो गिव अवे होनो सानगासिनो दं दायो। एन्ड बे गिव अवेआ मा जागोन बेखौ आं नोंथांमोननो दा लामायाव खिन्थालांबाय थागोन। तो दायो आङो रौता थांनो नागिरदों। आं दाख्लै बाइक बानायदोंमोन बाबानिखौ केलिपार सोलायनाया बिनि फैसाखौ होबोआखैमोन आङो दिनै हैगोन। ओमफ्राय आङो हेयार काट खालामगोन आरोना। खानाया बिराद गोलाव जाबाय गाइस असाइस नुबाय आंखौ खानाय गोलाव जानायखाय। तो हेयार काट खालामगोन ओमफ्राय बाइकनि फैसा हैनांगौ बाखि। ओमफ्राय फार्स्ट एटिएम आव थांग्रोगोन। एटिएम फैसा हरनानैसो आङो बाइकनि जा केलिपारनि बाखि थाबोदों बाइक बानायनायनि बेखौ होगोन। एन्ड देन खानाय सिनजागोन। ओमफ्राय नोंथांमोननो लामायाव खिन्थालांगोन आरोना आङो नोंथांमोना आं मा गिव अवे होनो नागिरदों। तो नोंथांमोना गिव अवेखौ मोननो थाखाय मा खालामनांगौ बेखौबो आं नोंथांमोननो लामायाव खिन्थालांगोन। तो एसेबां गोरा टास्क नङा गाइस, एकदम सिम्पल टास्क बियो नोंथांमोना बे गिफ्टखौ मोननो थाखाय। तो गाइस भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। तो गाइस आं दायो ओंखारबाय। तो नोंथांमोना नायनो हागोन आंनि बाइकआ पुरा क्लिन खालामनानै सुनानै पलिशिं खालामनानै दोनबाय आं बेहाय। तो आङो बाबानि बाइकखौसो लागोन। वेल आं बाबानि बाइकखौबो सुखांबाय गाइस, बरिया सुना दोनबाय आङो। बेखौ न'आवनो सुदों ओमफ्राय बेखौ दखानाव सुहैदों। तो बाबानि बाइकनिनो बाखि हैनांगौ नालाय, तो बाबानि बाइकखौनो लांगोन। एन्ड फार्स्ट बेंकआव थांगोन, सरि एटिएम आव थांगोन आङो गाइस। लालफुरनि एटिएमआवसो थांगोन आङो, बेलेग एटिएम आव थांखाया आङो। तो ओंखारलांगोनसै गाइस। एन्ड हेयार काटबो खालामग्रोथारनांगौ। एक्सट्रा माने फुङाव थान्दा बोथोराव थाब स्टार्ट जानो नागिरा आरोना, फिउल इन्जेक्सनफोर बादि जाया। एसे टाइम लायो आरोना गाइस स्टार्ट जानायाव। तो बेखायनो फुङाव रेसखौ एसे बोनानै किक स्टार्टखौनो गानांगौ आरोना जायफोरनि बाइकआ किक गोनां। ओके तो गाइस नै स्टार्ट जाबायानो। तो माने फुङाव डाइरेक्ट जोङो सेल्फ होबा बेटारिया एसे प्रब्लेम जायो आरो, माने बेटारिया प्रेसार मोनो नालाय। ओंखायनो किक स्टार्टखौनो होग्रोनांगौ आरोना फुङाव एसे रेसखौ बोनानै। तो दाहालागै जासिगोन रेसाबो। लासै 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 बोखोग्रोनांगौ आरोना, डाइरेक्ट खेबसेयावनो बोखोनाङा। ओमफ्राय बिदि एबार खेबसेयावनो बोखोजासिगोन। लासै लासै बोखोनांगौ आरोना, डाइरेक्ट स्टार्ट होनानै रेसखौ एकदम हायाव लांना आरोना। लासै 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 बोनांगौ होमबानो गारिया जायो आरोना। तो जाबाय गाइस, बारा बानायबाय थाला बेखौ। फैबाय आङो, एसे फैसा बरनगोन आं गाइस। तो पैसा निकाल लेते पहले। दायो एटिएमनिफ्राय ओंखारबोबाय। दायो रौता थांसै। ओमफ्राय बे बाइकनि बाखिखौ हैना फैगोनसै। माने दखानिया थारमाने बाबानि लोगो नालाय, तो टेनसन लाया आरोना, जेनेबा गारिखौल' बानायना हरग्रो, फैसाखौ उनावबाबो जायो बिसोरना बेबायदि। बाट बिसोरबो बिजोंनो सोलिनाय नङा होमबा। तो बेखायनो फैसाखौ थाब थाब होनांगौ आरोना बाखिबाबो। तो बेखायनो बाबाया आंखौ बुंहरबाय हैखादो फैसाखौ होननानै। ओंखायनो दिनै होखानोसै। ओमफ्राय खानायबो सिनजाथारनांगोन गाइस, एकदम खानाया नायजाला आंना। तो गिव अवेनि रुलखौ आं नोंथांमोननो दायो खिन्थानोसै। तो मा खालामनांगौ गिव अवेनिया। तो एसां जेबो खालामनाङा गाइस, जास्ट चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ। नोंथांमोना गिव अवेखौ देरहानो थाखाय मा खालामनांगौ एक्चुअलि। तो जेबो खालामनाङा गाइस, नोंथांमोना जास्ट चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ, शेयार खालामनांगौ, कमेन्ट खालामनांगौ बेनो। ओमफ्रायो नोंथांमोना मा खालाम, @ आंनि कमेन्टआव आरोना, आंनि भिडिअनि कमेन्टआव, नैबे भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना @ सोरां सागवारि अफिसियेल होनानै मोनसे बिउटिफुल कमेन्ट खालाम आरोना, बिराद मोजां कमेन्ट खालाम। जायनि कमेन्टआनो बांसिन मोजां जादों बेनो जागोन आरोना उइनारा। ओमफ्राय आं बिसोरखौ माने कन्टेक्ट खालामगोन आरोना लासैनो। नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ खिन्थागोन आं मादि कन्टेक्ट खालामगोन आं। नोंथांमोना जास्ट कमेन्टल' खालाम, बिउटिफुल कमेन्ट खालाम। जायनि कमेन्टआनो बांसिन मोजां जागोन एन्ड बांसिन सुइटेबल जागोन आंनि थाखाय, बेनो जागोन आरोना उइनारा गाइस। जेबो गैया गाइस, जेबो टास्क कमप्लिट खालामनांगौ गैया। नोंथांमोना जास्ट कमेन्टल' खालामनांगौ, भिडिअखौ शेयारल' खालामनांगौ, लाइकल' खालामनांगौ, ओमफ्राय साबस्क्राइब खालामथारनांगोन आरोना गाइस नोंथांमोना। तो बेल'सो। तो गिव अवेआ जागोन गंसे हेलमेट गाइस। एसां एक्सपेन्सिभ हेलमेटथ' जानाय नङा, बाट गाइस मोनसे मोजां क्वालिटिनि हेलमेट होगोन आरो आं नोंथांमोननो। मानो होनबा आं सासे राइडार, तो डेफिनेटलि मिथिखायो भेलुखौ हेलमेटनिया बेसेबां मोजां जानांगौ। तो बेखायनो हेलमेट होगोन आरो आं गंसे बरिया हेलमेट। तो नोंथांमोना जास्ट बेखिनिखौल' मावबानो जाबाय, माने गिव अवेखौ नोंथांमोना देरहानो हागोन आरोना। तो खालामना मोनथारगोन, सोरबा सासे नङाखि सासे मोनथारगोन आरोना गिफ्टखौ। एन्ड नोंथांमोना जास्ट आंखौ खिन्थाखाबाय जेबो खालामना होननानै, जास्ट @ सोरां सागवारि अफिसियेल, ओमफ्राय गाहायाव कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना। नैबे भिडिअ दा नोंसोर जाय भिडिअखौ नायदों बेहायनो खालामबानो जाबाय आरोना कमेन्टखौ। ओमफ्राय आङो सोरना बांसिन मोजां जादों बेखौ माने लागोन आरोना। लानानै ओमफ्राय उइनारखौ नोंथांमोननो घोषित खालामनो हागोन आङो। उइनार घोषित करेंगे। तो बेनि लास्ट आरोना, आङो बर'आव ब्लग बानायगोन ना। नेक्स्ट टाइमनिफ्राय आङो हिन्दीयावसो ब्लग बानायनाय स्टार्ट खालामसिगोन। तो बेखायनो गिव अवेखौ होखांनायनि उनाव आं हिन्दीयाव स्टार्ट खालामसिगोन आरोना। मा कम्पानिनि हेलमेट होगोन बेखौ नोंथांमोना लासैनो मिथिगोन। जास्ट नोंथांमोना दा कमेन्ट खालामदो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामदो, लाइक खालामदो, होमबानो जाबाय। नैबे जा भिडिअ बेहायनो कमेन्ट खालाम आरोना नोंथांमोना। बेहायनो जागोन आरोना आसलि उइनारा, सोर सासेया जागोन बे भिडिअआवनो। एन्ड आङो नेक्स्ट भिडिअआव खिन्थागोन उइनारा सोर जागोन, ओमफ्राय माला मोनगोन बे गिफ्टखौ बेखौबो आं डेट सेट गासिबो खिन्थाजोबगोन आरोना नोंथांमोननो। जास्ट गाइस माखौथो नेबाय थाखो दालाय, कमेन्ट खालामदो।
हेलमेट नांगौबा जास्ट किडिं गाइस दे जिखुनु मोजां कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना आंबो सुकुनाय सुइटेबल जानांगोन आरो गाइस दायो आं रुटाव थांगोनसै रुटाव थांनायखौलाय मा ब्लग लालांबाय थानो नोंथांमोना आं दायो रुल्स एन्ड रेगुलेसनफोरखौ खिन्थाबाय टार्म्स एन्ड कन्डिसनफोरखौ मा खालामनांगौ मा खालामनाङा दायो रुटाव थांसै रुटाव थांनानै बाइकनि बाखिखौ होनोसै बिनि उनाव खानाय सिनजानोसै बिनि उनाव न'आव फैफिनसै एन्ड गाइस दिनैनि ब्लगा बेखिनियावनो जोबगोन आरो ना अब्लाबो खानाया सोरनि दखानाव सिनजायो बेखौथ' नोंथांमोना मिथिखायो जोंहा आब'नि दखानाव सिनजायो आङो थ' बेहाय थांगोनसै दायो सरि फैसा बाखि होनांगोन बा फैसा बाखि होआबा फैसा बाखि होगोनसै दखानाव थांसै खानाय सिनजानोसै न'आव फैफिनसै थ' नोंथांमोना थाब थाबैनो कमेन्ट खालामदो गाइस थाब थाबैनो कमेन्ट मोजां कमेन्ट राइट गाइस आं दायो न'आव सफैबाय ओमफ्राय हेयार काटखौबो खालामबोबाय आङो आंथ' नोंथांमोनाथ' मिथिखायो आं आब'नि दखानावसो सिनजाबोयो होननानै आब'जों नङा आब'नि दखानाव आरो सासे हौवासा सिनग्रा दं हौवासाफोरनिखौ सिनग्रा एक्सट्रा दङ बेनो बेजोंल'सो सिनजाखायो आं दायो खानायखौ आवगोलो जोंनि गिरावनो सिनजायोमोन बैथिं दङ दखाना थांथ'ला आं बिथिं थ' नोंथांमोननो आङो दहायो गिवावेनि खोथा बुंदोंमोन नालाय थ' रुल्सखौ नोंथांमोना मोजाङै बुजियाखैबा आरो खेबसे खिन्थाबावनोसै आरोना आङो नोंथांमोना मा खालामनांगोन बे गिवावेखौ मोननो थाखाय बा हेलमेटखौ मोननो थाखाय आरोना नोंथांमोना जेबो खालामनाङा टास्कआ बेल' नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालाम शेयार खालाम लाइक खालाम ओमफ्राय कमेन्ट खालामथार आरोना नैबे भिडिअआव आं जाय भिडिअखौ नोंथांमोना दायो नायगासिनो दङ बे भिडिअआव नोंथांमोना जास्ट कमेन्टल' खालाम @सोरां सागरि अफिसियेल मेनसन खालामदों आरोना बेखौ मेनसन खालामनानै मोनसे बिउटिफुल कमेन्ट खालाम आरोना जायनि कमेन्टआनो साबसिन जागोन बेखौनो आङो सेलेक्ट खालामनानै बेनो जागोन आरोना उइनारा थ' जल्दि कमेन्ट खालामदो गाइस नोंथांमोना एन्ड जायनो हेलमेट नांगौ मोजांल' कमेन्ट खालाम बिथाङानो मोनगोन स' गाइस जोंहा भिडिअखौ शेयार खालामना हो ओमफ्राय साबस्क्राइब एन्ड लाइक खालामबानो जाबाय आरोना गाइस खिनियानोसै नोंथांमोननो मोनसे गिवावे होननानै आङो बे ब्लगखौ लाबोनाय जाबाय थ' नोंथांमोना जल्दिसे साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो गाइस कमेन्ट खालामबासो देरहागोन नोंथांमोना थ' कमेन्ट खालामदो थ' गाइस दिनैनि ब्लगा बेखिनियानो आइ होप दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदों मोजां मोनब्ला प्लिज गाइस डु हिट द साबस्क्राइब बाटन एन्ड डन्ट फरगेट टु क्लिक द बेल आइकन लाभ इउ अल राइट सेफ राइट हार्ट एन्ड अलवेज वेयर अ हेलमेट एन्ड हेलमेटआ इम्पर्टेन्ट आरो मेन्डेटरि गाइस